खायसे बुंग्राया बुङो खन्थाइनि मुं बियो। सोरबा बुङो खन्थाइगिरि लिरगिरिफ्रा मोजां मोनलायबासो गोसो थोलायबासो गोदै गोदै खन्थाइ सल' सोरजिनो हायो। नंगौ, बियो गोसो थोनानैसो खन्थाइ सल' सोरजियो। ओहो नङा, नों गोरोन्थि बुजिदों। गोरोन्थि दासान। बियो मोजां मोननो हागौ मिथिंगानि समायना महरखौ। खन्थाइगिरिया लिरगिरिया मोजां मोननो हागौ हाजोखौ। गावनि अनजालु अनजालि खालामनो हागौ बै हाजोखौ। दैनि बोहैनायावबो बिनि गोसोआ गेलेमलांनो हागौ। नों गोरोन्थि दाबुजि। गोसो थोनो हागौ बियो जोंखोल गोजां बोथोरनि निहिरखौबो। गेवलां गेवथां बिबार बारनायखौबो बियो गोसो थोनो हागौ। अखाफोर आरो हाथरखिया बिनि रजे सैनाय जानोबो हागौ। बोदोर जानो हागौ बियो दैबाज्रुमनि गाराङाव। दाउसिन दाउलाजों गोसो थोनायनि फंनै बाथ्रा बियो रायज्लायनो हागौ। सोमखोर मिथिंगाया बिनि जिउनि लोगोरि जानोबो हागौ। सांग्रां जादे, नों गोरोन्थि दाबुजि। गोसो थोनानै बोदोर जादों दासान नों खन्थाइगिरिखौ लिरगिरिखौ। गोसो थोनानै जावलिया जादों दासान नों खन्थाइगिरिखौ लिरगिरिखौ। नोंबो सोलों लिरनो, अब्लानो बुजिगोन। सैथो खोथाखौलाय मोनथियो लिरगिरियासो, खन्थाइगिरियासो गावनि लिरनाय खन्थाइनि थार ओंथिखौ। खुलुमबाय। एसे आगोलाव आं आवरायलांनाय खन्थाइनि मुं खायसे बुंग्राया बुङो। बे खन्थाइखौ आंनिनो लोगो आब' खन्थाइगिरि अन्जना देबि उपाध्याय बिथाङा लिरनाय। बिथाङा सासे नेपालि आइजो, थेवबो बिथाङा बर' मिडियामजों फरायनानै बर' रावजों माखासे खन्थाइ सुंद' सल' आरिफोर लिरनो मोजां मोनो। बेखायनो बिथाङा लिरनाय बे दोंसे खन्थाइखौ मोजां मोनफ्लेनानै आं नोंथांमोननि सेराव आवरायनाय जाबाय। जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेनो नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ एसेब्लाबो मोजां मोनदों होननानै मिजिंथिनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनोब्ला बेबायदिनो थुलुंगा होलांबाय था। आं फैबाय थानाय समाव आरोबाव बिदिनो माखासे खन्थाइ सुंद' सल'फोर आवरायनाय लाबोनो नाजागोन। गोजोन्थों।